खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। तामुलपुराव बिहु हान्जानि गारि जाब्रबथाय सासे मोसाखावरिनि जिउ खहा। गुवाहाटी आमिनगावआव 7 कोटी रांनि निसा गोनां मुवा जब्द। बुरलुंबुथुराव बारहुंखा खुनुरुखुमै जिउ रैखा 150सो फेरि दावबायारि। नगाव जोबथेसालियाव सानै केदिनि जिउ खहा। फिसायनि गाग्लोबनायाव बिसिनि जिउ खहा। दानिया फैदो आबुं रादाबाव। तामुलपुर जिल्ला नावकाटानि तामुलपुर नाग्रिजुलि फोनांजाबनाय लामायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। शुक्रबार खालि हर गेजेराव जानाय बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव 25 बोसोर बैसोनि बिहु मोसाखावरि निशामणि हलया जाथायसालियावनो जिउ गोमायो। लोगोसे गोबांसा मोसाखावरिफोरा गोब्राब जखम जायो। बेनिनो साबानि हालोदा गोब्राब होननानै मिथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला तामुलपुर जिल्लानि बाङालिपारायाव खुंनाय बिहु फोरबोआव बाहागो लानो थांनाय समावनो तामुलपुर नाग्रिजुलि लामानि नावकाटायाव गिख्रंथाव जाब्रबथायाव मोगा-मोगि जायो भास्करज्योति बिहु हुंसारि हान्जाया। बिहु हान्जानि AS25DC 5893 नम्बरनि ट्रेभेलार गारिया उल्था दिगनिफ्राय फैनाय PB03AP6681 नम्बरनि गारिजों मोगा-मोगि सौग्रावलायो। मिथिनो हानाय बायदिब्ला बिहु हान्जाया सनिबार खालि हराव गिबियाव पाठशालायाव मोनसे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। नैथियाव नलबारिनि केन्दुकुसिनि हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। बेनि उनाव तामुलपुरनि बाङालिपारानि हाबाफारि फारसे थांगासिनो दंमोन। नाथाय हाबाफारियाव सहैनायनि सिगांनो नावकाटायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव मोगा-मोगि जायो आरो मोसाखावरि निशामणि हलया जाथायसालियावनो जिउ गोमायो। बबेखानि निशामणि हलया गरेश्वरनि निज्जार गामिनि थागिरि रमेन हलयनि फिसाजोमोन। निशामणिया नागारा नामनिबो मिथिजानाय सासे रोजाबगिरि। मख'नो गोनांदि रायजोनाङै बिहु आरो बैसागु फोरबो सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो जानाय बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया दिनै रायजोनाङै दुखु मोनहोदों। ड्राग्स आरो निसा गोनां मुवानि हेंथायै पुलिस बिफाननि सिग्रोमनाय आरो अपारेशना लान्थ्रियै सोलिगासिनो दं। अब्लाबो रायजोआव ड्राग्स आरो निसा गोनां मुवानि गोसोम फालांगि आरो स्मागलिं खालामनाया बन्द जानायनि मुं लायाखै। बेनि बिदिन्थि बायदियै गुवाहाटी नोगोरमानि आमिनगावआव कौटि रांनि निसा गोनां मुवा जब्द खालामदों पुलिसआ। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गुवाहाटी नोगोरमानि आमिनगावआव पुलिसआ 7 कोटी रां बेसेननि निसा गोनां मुवाफोरखौ बोखांनो हादों। मोन 62 साबोननि बक्सआव सोना स्मागलिं खालामनानै लाबोखुमादोंमोन 837 ग्राम हिर'इन। कौटि रांनि ड्राग्सजों लोगोसे पुलिसआ 7 स्मागलारखौबो हमनो हादों। बिसोरनि गेजेराव 3 आइजो। बबेखानि हमजानाय सुबुंफोरखौ मणिपुरनि लाम नेइकिम, हैनेगा, किम नाइटेन, नागापि, हेमथां हाउकिप होननानै सिनायथिनो मोन्दों। बेनि सायाव बांसिनै मिथिनो थाखाय पुलिसआ नायबिजिरनायखौ गोख्रोंसिन खालामदों। गोब्राब बारहुंखा अखाजों बुरलुंबुथुर दैमायाव मोगा-मोगि जानांदों गंसे दावबायारि फेरि। गंसे दावबायारि फेरिया हाटसिङिमारिनिफ्राय धुबुरीसिम हान्थिनाय समावनो दिनै फुंनि 9 रिंगासोआव बुरलुंबुथुर दैमानि दै गेजेराव गोब्राब बार अखाजों मोगा-मोगि जायो आरो दै गेजेराव थाबथानानै थानो गोनां जायो। जाउनाव फेरियाव थानाय 150सो दावबायारिफोरा सोमखिखांनाय थासारिजों मोगा-मोगि जानांगौ जायो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला फेरियाव गथ'सा आरो आइजोफोरखौ लानानै 150सो दावबायारिफोर दंमोन। नाथाय फेरियाव गैयामोन सासे लाइफ जेकेट। बे थासारियाव बुरलुंबुथुरनि दै गेजेराव दावबायारिफोरनि गेजेराव गिखांनाय थासारिया सोमजियो। उननि समाव गासैबो दावबायारिफोरखौ रैखाथियै बोखांनो हानाय जायो आरो बोथोरा गाहामाव फैफिननायनि उनाव दावबायारिफोरखौ लानानै फेरिया हाटसिङिमारिनिफ्राय धुबुरीसिम रावना होयो। नगावनि जोबथेसालियाव सोमोनांथाव जाथाय। जोबथेसालि सिङाव सानै केदिया सोमोनांथावै जिउ गोमादों। नगाव जोबथेसालि सिङावनो सोमोनांथावै सानै केदिनि जिउ गोमानाय जाथाया सोराङाव फैदों। बबेखानि जोबथेसालि सिङाव जिउ गोमानाय सानै केदिखौ जितुमणि कुंवर आरो रुपसिं देरा होननानै सिनायथिनो हादों। दिनै फुङाव सोमोनांथावै बोखांनो हायो सानै केदिनि गोथै सह'खौ। नाथाय बै सानै केदिया मा जाहोननि थाखाय जोबथेसालियाव जिउ गोमाखो बेनि बागै रोखायै मिथिनो हानाय जायाखै। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला जितुमणि कुंवरआ नगाव सेन्ट्रेल जेलनि केदिमोन आरो रुपसिं देराया नगाव जर'खा जोबथेसालिनि केदिमोन। बबेखानि नगाव जिल्ला बेंगिरि देबाशिष शर्माया बे सोमोनांथाव जाथायनि सायाव नायबिजिरनो बिथोन होबाय होननानैबो सुलुङाव फोरमायदों। बे सोमोनांथाव जाथाया नगावआव दुंहाव थासारि सोमजिहोदों। रायजोआव आरोबाव गिख्रंथाव बुथारनाय जाथाय। फिसायनि गाग्लोबनायाव बिसिनि जिउ गोमादों। आसाम अरुणाचल प्रदेशनि सिमायाव थानाय फालुकपुंनि गुदु ओनसोलनि सयमालाव जादों बे बुथारनाय जाथाया। कान्तेश्वर हाज'वारि मुंनि सासे सुबुंनि हेंथायै गावनि बिसिखौ बुथारनायनि गोख्रों अजद थिखांदों। मिथिनो हानाय बायदिब्ला कान्तेश्वर हाज'वारि मुंनि सासे दुथाङा गावनि बिसिखौ बुथारदों। कान्तेश्वर हाज'वारिया दंफां बाथामजों खर'आव बुनानै बिसिखौ खास्रि-बिस्रियै बुथारदों। बे बुथारनाय जाथायनि उनाव बिसिखौ बुथारग्रा दायनिगिरि कान्तेश्वर हाज'वारिखौ पुलिसआ हमनाय जायो होननानैबो सुलुङाव फोरमायदों। बबेखानि नखरारि दाङाबाजिनि थाखायनो बे गिख्रंथाव बुथारनाय जाथाया जादों होननानै सन्देह खालामनाय जादों।
दिनैनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों।